हेल' एभ्रिवान खुलुमबाय। नै आं नैबे फिथाखौ जाना लाग्रोसै दिनै फुंजानो बाजारनिफ्राय लाबोदोंमोन दाउ बेदर लायनायाव। ओमफ्राय आं दिनै नैबे खुन्थिं खालायखौहाय दाउ लकेलजों संनो नागिरदों। लोगोफोर अननानै आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो जायफोरा गोदानै फैदों साबस्क्राइब लाइक खालामनानै होलांदो। नैबे दाउजोंनो संगोन आङो। नै आङो संनायखौ जागायजेनबाय। लोगोफोर अननानै आंनि भिडिअखौ जोबजासे नायनानै होलांदो। मोजां एवखाबाय आङो नै दाउखौहाय। ओमफ्राय दा बेयावहाय खुन्थिं खालायखौ होसनसै आरो एसे एवबावनोसै। नैबे सामब्राम बानलु हाइजें देनायखौ हरग्रोनोसै आङो। गोथाव मोदोमखाबाय एबारहाय खुन्थिं खालायखौ होनोसै आरो। खुन्थिं खालायखौ दैजों मोजाङै आवलायनानै लाग्रोबाय आङो नै। ओमफ्राय बेनि उनाव होसनगोन आरो दाउआवहाय। नै आं दाना नैबे खुन्थिं खालायखौ होसननोसै। दै एसे हरदेरबावनोसै। मोजां गोदौ होनानै मोनहोनोसै बेखौ एबार। नै बेबायदि दहम एरबाय थानांगौ आरो, नङाबा अनला ओंख्रिफोरबायदि खामदोयो। नायनायाव अनला ओंख्रि बायदि नुयोना बेखौ, खिन्थु आंथ' अनला ओंख्रिनिफ्राय साबसिन मोनो आरो बेखौ जानो। अमाजोंबो जाजायो, नाजोंबो जाजायो। दा आं नै दाउ लकेलजों संदों। आंना ओंख्रिया मोनबाय नै लोगोफोर, दानिया आङो जानोसै। नैबे खुरैयाव लानाया दाउ लकेलजों खुन्थिं खालाय पटल फ्राय, ओमफ्राय बेजों सामब्राम बानलु। लोगोफोर खुलुमबाय। लोगोफोर नै दिनै आङो जानायनि लाबोलायबाय आरो। नैबावहाय खुन्थिं खालाय दाउ, ओमफ्राय नैबे जाहैबाय पटल फ्राय, नैबाव सामब्राम बानलु दङ आरो ना। बेनिबा आं जानायखौ सुरु खालामसैलाय लोगोफोर। जानोसै आं बिदिबा लोगोफोर। सिफ्लेनानै लाग्रोनोसैलाय आं नै। जा गोथाव मोनखायो आं बे ओंख्रिखौहाय। दाउ लकेल बियो। ओंख्रि बिदि लादेरबावबाय आं नै एसे। बेदरखौनो नांलायलाया ओंख्रि बिदैयानो जा गोथाव।
जाखांबाय आङो। अब्ला आंनि भिडिअआ दिनै एसेनोसै। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन। गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। बाय बाय।